खुलुमबाय ख्रिस्टनियाव अनलायग्राफोर बयखौबो बरायनाय थाबाय आरो नोंथांमोनखौ आसा खालामो दि बे भिडिअखौ शेयार खालामनायजों लोगोसे नोंथांमोनाबो इसोरनि गाहाम रावखौ गुबुननो दैथायगोन आरो बिब्दियैनो इसोर आफाया जों बयखौबो बोर होथों। बे गोथार देवबारनि गाहाम रावफ्रा जोंनो मिथिहोयो दि नंगुबै धोरोमा सरासनस्रा एबा साज्राङैल' गिर्जानि नेमखान्थि फालिनायजों नङा, नाथाय जोंनि नंगुबै धोरोम फालिनाया जाबाय अननाय, मानिनाय, इसोरजों सोमोन्दो लाखिनाय, बिनि फोरोंनायफोर जानाखि कमान्डमेन्ट्सफोरखौ मावफुंनाय आरो इसोरखौ गुबुननि सायाव नुनाय आरो हेफाजाब होनाय आरो समाजखौ अननायजों सिबिनायानो नंगुबै धोरोम। आरो गासैबो साक्रामेन्टफोर, गिर्जानि हुदाफोर आरो आरज खालामनाय बेफोरखौ मावफुंनायफ्रा इसोर होनाय हेफाजाब, जायजों जोङो नंगुबै धोरोमखौ जोंनि जिउआव खुंलांनो हायो। सेथि फरायनाया जोंखौ फोरोङो धोरोमा मोनसे काभानेन्ट आरो इसोरजों सोमोन्दो लाखिनाय, जायजों जोङो इसोरखौ जोथोन खालामो, गावखौनो बाउसोमनो हायो आरो फोथायनायनि लामायाव जौगायो। इसोरनि थोननायफोरखौ फालिनायजों, जाय मसे नाबिनि गेजेरजों मोननाय बोसोनफोर। बिफा इसोरा इजराइलफोरनो हुदाफोरखौ होदोंमोन दि जाहाथे बिसोरो इसोरनि काभानेन्टखौ एबा बोसोनफोरखौ फालिनाय बायदि आरो बिफा इसोरखौ हामबाय होनाय बायदि, मानोना बिफा इसोरा बिसोरखौ सायख'दोंमोन, जोथोन लादोंमोन आरो बिसोरखौ माब्लाबाबो नागाराखैमोन। आरो इसोरनि हुदाफोरा बिसोरखौ खौसेयाव दोननो, गोथारै दोननो आरो गियानजों बुंफबनाय हादर खालामदों, जायजों बिसोरो इसोरनि हेफाजाबखौ मोनबाय थादोंमोन। नैथि फरायनायाव गोथार जेम्सनि बादिब्ला नंगुबै धोरोम सिबिनाया जाबाय प्रभु इसोरनि गाहाम रावखौ जोंनि जिउआव फालिनाय, इसोरनि लुबैनाय बायदि मावनाय, आलाय सिलाय सुबुंफोरखौ अननाय, समाजनि हेफाजाब गोनां जानाय सुबुंफोरखौ मदद खालामनाय आरो गामियारिनि उखैनानै थानायफोरखौ हेफाजाब होनायानो थार धोरोमखौ सिबिनाय। आरो गोथार जेम्सआ गासैबो प्रभुखौ सिबिग्रा, अनग्रा आरो मान होग्रा सुबुंफोरखौ गोख्रों रावजों बुंदोंमोन। जोङो इसोरनि रावफोरखौ खोनासंनानैल' थानो नाङा, नाथाय जोंनि जिउआव मावनोबो जोबोद गोनां। गाहाम बाथ्राया जोंनो फोरमायो दि नंगुबै धोरोम सिबिनाया जाबाय प्रभु इसोरखौ थार गोसोजों सिबिनाय आरो बिनि गासै फिसाफोरखौ अननाय एबा जोथोन लानाय। गाहाम बाथ्रायाव आरो जोङो खोनानो मोनो धोरोम गुरु, फारिसायारिफोर आरो सानहेड्रिनफोरा प्रभु जिसुनि फोरोंनायनि सायाव गोरोन्थि नागिरनो बिसोरो फैदोंमोन आरो बिसोरो जिसुनि फोरोंनायफोरखौ जोबोद गोरोन्थि आरो हेंथा नोजोराव खोख्लैदोंमोन। बिसोरनि ट्रेडिशन्स एबा आजौ आजैफोरनि फोरोंनायफोरखौ जिसुनि फोरोंनाया निन्दियो, मान गैयै खालामो होननानै बिसोरो फोरमायो। प्रभु जिसुनि नंगुबै मावनायफोरखौ बिसोरो नंथारगौयैनो सिनायनो हाब्लाबो सेल्फिश इन्ट्रेस्टनि थाखाय बिसोरो फोलाबाय। फारिसायारिफ्रा आरोबाव जिसुखौ निन्दियो मानोना बिनि सोलोंसाफ्रा मसेनि आयेन लिरनायखौ सिफायबाय। बिसोरो जानाय लोंनायनि सिगां गावबा गावनि मोदोमफोरखौ सुवाखैमोन। बिसोरनि बादिब्ला गासैबो जिहुदिफोरा गाव गावनि मोदोमफोरखौ जानायनि सिगां सुथारनांगौमोन। बियो मोनसे गोख्रों फालिबोबाय थानाय ट्रेडिशन्स आरो बेनि ओंथिया जाबाय गावखौनो गाव गोथारै दोननाय आरो पेगानफोरबायदि नङै जिउ खुंनायखौ दिन्थिनाय। नाथाय प्रभु जिसुआ बेबादि थोननायफोरखौ मिथिया, बे नङा। बे जाथायनि गेजेरजों प्रभु जिसुआ फोरोंनोसो लामा दिहुनदोंमोन। जेब्ला फारिसायारिफ्रा जिसुनाव सोंलु सोंदोंमोन जे बिनि सोलोंसाफ्रा मानो आखाइफोरखौ जानायनि सिगां सुवाखै,
अब्ला जिसुआ बिसोरखौ गोख्रों रावजों बुंदोंमोन, ने आइजाया नाबिया बुंखायाखै नामा नोंसोरो हिप'क्रिटसो, मानोना नोंसोरो खुगानि गुस्थिफोरजोंल' इसोरखौ दाव दाव खालामो, नाथाय नोंसोरनि गोसोआ इसोरनिफ्राय बेसेबा गोजानाव दं। प्रभु जिसुआ बुंदों, मोनफ्रोमबो मोदोमनि सिङाव हाबलांनाया मानसिखौ पापजों गुबुंले खालामा, नाथाय सिंनिफ्राय ओंखारबोनायासो मानसिखौ पापी खालामो, जेरै गाज्रि साननाय, सिखाव खावनाय, थगायनाय, मेगन सानाय, मानसि बुथारनाय, गाज्रि सोमोन्दो थानाय आरो दुगा जानाया जोंखौ गुबुंले खालामो। जिसुआ फोरोङो जोंनि गोसोफोरा सिंनिफ्राय निस्तार साफा जानांगौ आरो गोग्गो जानांगौ। जोङो सायावल' गोथार दिन्थिनान एबा सायावल' नेमखान्थि फालिनाया जानाय नङा। बेबादिया जोंखौ इसोरनियाव सौहैनो माब्लाबाबो हेफाजाब होनाय नङा। प्रभुआ जोंखौ बिथोन होदों जोङो गोसोफोरखौ गोथारै दोननांगौ, मानोना जोंनि पापफ्रा आरो गाज्रि आखुआ गोसोआव सोमजिग्रोयो आरो ट्रेडिशनफोरखौ फालिनाय, आखाइ आरो आथिं सुनायफोरा मानसिनि सिंनि गाज्रि महरखौ माब्लाबाबो सुस्रांनो हाया। सायावल' गाहाम मावग्रा आरो सिङाव गोथार गोसो गैयै साफ्रोमबो सुबुङा हिप'क्रिटसो, माने थगायग्रासो। दिनै जों बयखौबो प्रभुनि गोथार रावा हांख्रायदों सोलोंनो थाखाय आरो गोथार गिर्जानि जिउखौ हुदाखौ फोथांनानै लाखिनो थाखाय आरो गिर्जानि गासै थोननायफोरखौ मावनो थाखाय जोंखौहाय हांख्रायदों। उदाहरन हिसाबै जेरै देवबाराव गोथार गिर्जायाव फैनानै इसोरखौ हामबाय होनाया जोबोद गोनांथार, मानोना जोङो सप्तायाव खेबसे जोंनि जिउनि मोजांनि थाखाय इसोरनियाव जयै गथायनो एबा आर'ज खालामनो जोङो खाबु मोनो। जोंनि पापफोरनि थाखाय निमाहा बिनो हायो आरो इसोरखौ बिनि बोरनि थाखाय हामबाय होनो हायो आरो गोथारै जिउ खुंनो थाखाय बोलोखौ जोङो इसोरनिफ्राय बिनानै लानो हायो। जोङो न'खराव जयै आर'ज खालामनायफोरखौ मावफुंबाय थानो गोनां, मानोना जों बे समाव इसोरखौ न'खराव बोर होनायनि थाखाय हामबाय होनो हायो आरो न'खरनि गासै नांगौफोरनि थाखाय अनसुला इसोरनियाव खावलायनो हायो आरो खौसेथियाव थानो थाखाय इसोरनियाव बोर बिनो जोंहा खाबु दङ। बेबायदिनो जोङो गुबुनखौबो अननो आरो सिबिनो बोरफोरखौ मोनगोन आरो जोंनि नंगुबै धोरोम सिबिनायाबो जाफुंगोन।